हेल' बन्धुসকल नै नोंथांमोना दा नुगासिनो दङ भैरबकुन्दनि हालोदखौ माबायदि जाना दङ माने दाख्लैनिफ्रायनो नन स्टप अखा हानानै माने भुटान आरो अरुणाचलनिफ्राय फैनाय दैया बेबायदि गिदिर जाबोदों दा नै नोंथांमोना नायनो हागोन दलंखौनो बुखारहां जालायदों आरोना बेबायदि अबस्था नैबे जाबाय भैरबकुन्द नै नोंथांमोना नायनो हागोन बेबायदि नै नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि गिदिर माने दलंखौनो लोमहां जालायदों आरोना दलंआनो मावग्लुबलायो खाथियाव थाबा ओरैबायदि डेन्जार गिथावना आवाज जाखायो आरोना दा भैरबकुन्दनि प्रेजेन्ट सिटुवेसना बेबायदि जाना दं आरो बेबायदि नाय लोगोफोर जार लोमजोब्बाय ओरै नोंखौ गोगोम खालाय जार मोसौ फाफ्लि बिदि दलङाव नै नोंथांमोना नायनो हागोन भुटान आरो अरुणाचलनिफ्राय फैनाय दै बियो नै भुटाननिया बिराद गिदिर जादों आरोना दैया नै लोमसावबोदों भुटाननिया ओइ नै ओमफ्राय अरुणाचलनियाबो देरसाबदों आरोना अरुणाचलनियाबो गिदिरसो बेबायदि ब्रिजआबो बायनोसो हागौ आरो बेबायदि ओरैबायदि अबस्था जानानै दं भैरबकुन्दनि हालोदा नै बिराद डेन्जार दैया नै गिथावना लोमहां जाजोब्बाय बुस्थुफोरखौ नै जायनो गोग्लैलाङो थैखाबाय